또 마बोरै masa 또 दिनै आं सानो ओरैबायदि भाइयार भिडिअनि थिं थांनायदों बे भिडिअफोरखौ नुना खायसे खायसेफोरा मिनिनानै लटपटबो जानो हानाय खायसे खायसेफोरा जायाबो जानो हानाय खायसे खायसेफोरा रागाबो जोंनो हानाय एनिवेज गाइस बिदिब्ला फैयो बारा हारायनायखौ लायासै जागायनोसै Finally din na ide yung hasno. Finally din na ide yung hasno. औ आंबो बेफोरबायदिखौनो सानखादोंमोन नंगौ पियार केथ' दोरनाय गैया नाथाय खैजिमाजोंलाय मानो साला खैजिमाफोराबो बिसोर बायदिखौ हरा नाथाय जोंफोर बायदिखौबा एकदमबारे जागायावसो हरगौमोन सोर जाखांफुनाय लाइमोन बेलाय अर जोंब्लबाय नङा बारि सारि दा लगायना ला नोङो ओइ जोंहा न' बायगोनलै ओ बरिया रामचंद्र নহয় ককাই ৰামে দেখিলে তো কোটালৈ খেদিব बेफोरबायदि भिडिअ बानायनायनि बहुत गोनांथि दङ साले तू माफ करना गुस्से में इधर उधर निकल जा कौन है ये लोग राजी जाया दानो पीछे का लोग तो बने रह सकते Angga bay oma jaga puro nisa. Saya ini kurang pikir. Itu oma bay khas. Angga bay oma jaga puro nisa. Saya ini kurang pikir. Itu oma bay तो बस बिदिब्ला दिन थाखाय बेखिनि फोजोबजाबाय बे गोजा कापखौ साफा खारबाय